आदार नागिरनो फैनाय मासे हाग्रानि मैदेरा दुखुनांथावै जिउ गोमादों। हाग्रामा ओनसोलफोराव जिब-जुनारनि जाग्रा आदार आरो थानो थाखाय मोजां जायगाफोर गैया जालांबाय। बेनि जाउनाव हाग्रानि मैदेरफोरा मानसि थानाय गामि ओनसोलफोराव हाबफैनानै उदखार खालामफैनाया सोलिगासिनो। बेबादि उदखारजों मानसि माहारिया जिउजों लोगोसे आबाद फोथार न'-बां गोबां खहा जानांबाय। बेबादिनो थांनाय हराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत आरो भुटान सिमा 4 नं बुथियासां गामियाव हाग्रानि माखासे मैदेर फालोआ आदार नागिरना फैनानै गामि ओनसोलनि आबाद थिलिफोराव हाबफैयो। ओनसोलनि रायजोफोरा गोजोनैनो मैदेरखौ होनानै हरफिनदोंमोन। नाथाय दुखुनांथावै मासे मैदेरा थैनानै थालांनायखौ रायजो राजाफोरा आबाद थिलियाव फैनानै नुनो मोननाय जादों। नुनाय लोगो लोगोनो हाग्रा बिफान मावख'आवबो खौरां हरनाय जायो। हाग्रा बिफाननि मावथिफोरा जायगायाव नुजाथि फैनानै बायदि नेमखान्थि बाहायनानै मैदेरखौ फबना गालाङो। मिथिहोनाय बादिब्ला थैनाय मैदेरनि बैसोआ 8 निफ्राय 10 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन आरो मैदेरनि जिउ गोमानायनि जाहोनखौ बिस मोनजाफ्लांनानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मारै बिदिनो माने हरनि 1-2टासो बाजिदोंमोन आरो जों डिउटियाव थायो नालाय डिउटियाव फैबोला माने मैदेरा गैथ'वामोन। ओमफ्राय हरनि ओरैनो माइ डिउटि माइ डिउटि नेनो फैनायाव गैयामोन आरो ओमफ्राय थाबाय 12टा 12:30सोआव फैबाय आरो खनसे हरनि फैनायाव माने जों टर्च सेरना होबाय ओमफ्राय आरो खालामफिनबाय ओमफ्राय खारनानै बेनि उनाव 2टासोआव फैनायाव पुरा भर्ति माने हाथिया खैथासो दंमोन पालान्दो 40टासो जागोनदां पुरा भर्ति हाल्ला खालामलायबाय थादो। बेनि उनाव हाल्ला खालामनायाव जों आरो मा जादों होनना नुदो टर्च सेरबाबो खाराखै। बेनि उनावहा थाबाय बेनि उनाव गावसोरनो स्रां जाबाय आरो थांजोब्बाय सोरांबाय नालाय थांनायनि उनावहा जों मोना 4टासो 5टासो बाजिबाय आरो डिउटिनिफ्राय फैनानै लामा नुबाय आरो ओमफ्राय जों नंदों मा गोसोमि होननानै बंफां बुरासो नामा होननानै इयो बंफां बुरा दङ ना गेजेर गेजेर बेखौ होननानै नंबाय आरो नंनाय माने फैबोला मोजां नायबालाबो मैदेरसो उनाव ओइ फन खालामबाय ओजों माबायावहा फन खालामहरनानै खोन्थाहरबाय जे এনেका जादों फिसा मैदेरा होननानै। मारै थैदों माने दा गमथ' जों हमनो हाया दा लाइनबो गैया नालाय मिथिया माने जों दा गैया मारै मा जाखो माने पात्ता मोनाखै आरो जोङो। मैदेरा फैयो फैनायालाय बिराद दिगदार जायो एखेबारे थानो नाया खमाय लानानै। बेखौ होबथानो थाखाय माने जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो फन हरो फैबानो इसोरखौ लिंहरखायो जोङो सार এনেका मैदेर फैदो असुबिदा खालामबाय थादो खेथियाव ओमफ्राय फैनानै इसोरबो दसे ओरैनो होनानै थांफिनो इसोर थांबा आरो फैलायो ओरैनो माने उपाय गैया आरो खेथिखौ नायैनो जाहोनो गोनां जायो आरो जोङो उपाय गैया नालाय होनो हाया खाथियावबो थांनो हाया मासेल'खा बिदि माने खैगरसो जायो बेयाव ओरैनो नैयाव मथा मथि दोंसाबो गिदिबारिनिबो मिलायनानै दैमाफारनिबो दोङो जोंनि गामिनि न'ब्रै दोङो इयाव बेखिनियानो मा जायगा होनना बुङो बेखौ मा जायगाया नैबे 4 नम्बर बुथिसानो गोलैयो। जिहेतु नोंथांमोननि माने खेथियाव बेयाव नस्थ' जायो मालाबा सरकारनिसिम मा खावलायगोन मैदेर आरो मानसिनि जि खंगार बेखौ बन्द' खालामनो थाखाय माबाफोर सरकारनिसिम खावलायगोन बेफोरबायदि माने जिथुनिखि दा माबा खालामबाय अयथासार खालामबाय थादों बेखौ जों सरकारनिफ्राय लुगैयो आरो जेनेबा बाय माबाफोर होगोन नामा जे खेथि पुरन बा मानसिनि थाखाय जिखुनु साटका टाटका बेफोरबायदि माबा खालामना होब्ला मोजां जायो आरो मैदेरखौ होबथानो थाखाय बा मबा होना हरबाबो मोजां जायो बेफोरबायदि खालामबाबो मोजां जायो आरो जेनेबा बेखौ सानो आरो जों। बे भुटियासांनि 4 नम्बर लाइनाव दिनै हरनि गेजेराव मैदेर मासे थैनानै थादोंमोन। आसलथे बे हल जायगायानो बिसोरनि गांसो जाग्रा जायगामोन दा बेयाव बागान बानायबाय गामि बानायबाय दा बिसोर थानो जायगा बेबायदि जाना थायो दा बेनिखायनो गामिफ्रावनो सम मालाबा सानाव मालाबा हराव बिसोर थायो बिदि गांसो जानायाव हयथ' बहाबाफोर माबाफोर जाफ्लांनो हागौ बेनिखाय थैनानै थाबाय आरो बे जोंनि थाखाय जोबोद खथि बेखाय मैदेरा जोंनि प्रपार्टि नेसनेल मोनसे प्रपार्टि ओमफ्राय बेबायदि प्रपार्टि खहा जायोबा जोंहा अन्तत देश हिसाबैनो खहा जायो। इतिमধ্যে आं थिग डेड बडिखौ नुफैयाखिसै खोनानानै लोगो फैदोंब्लाबो इतिमধ্যে आं सफैनाय समाव बेखौ फबबायमोन। दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसारफोरनिफ्राय गम मोननाय मथेबा जास्ट बेखौ पस्टमर्टेम खालामनाय जादोंमोन आरो पस्टमर्टेम खालामनायाव पयजन जादों होननानै पयजन मोनजानायनि थाखाय बिदि
अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों होननानै सासपेक्ट खालामदों मैदेरखौ बारा गिदिरबो नङा हयथ' 5-6 बोसोरसो बैसोनिल'सो दंमोन जेंना जादों बे जोंनि थाखाय खहा जादों बेनिखायनो आरो बेबायदि जाहाथे जाबावा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जायफ्रा अरायबो मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो बिथांमोनखौ खावलायदों अननानै जाहाथे जिब जुनार खहा जाजासे बेबायदि माबाफोरखौ जाहाथे होआ मानोना जिब जुनार थांनानै थानो हायोबासो मानसियाबो थांनानै थागोन मिथिंगानि बेलेन्सआ थागोन बेनिखायनो जों बे गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानै बेबायदि मैदेरानो जा बा गुबुन गुबुन जुनारफ्रानो जा खहा जाथावना बेबायदि जाहाथे खामानि मावफोरखौ खावलायदों दिनै सरकारा बा डिपार्टमेन्टआ रावखौबो दाय होनो थाङाखै सोरनि थाखाय माबोरैहाय बिदि जाखो बेखौ बुंनो हायो जास्ट ओरैनो हयथ' बे बागानफ्राव बा हाग्रा थैनायनि मेडिसिन हारि होनाय बेखौ जाफ्लांनोबो थैनोबो हागौ बा जिखुनु माबाबो जानो हागौ सोरबा मानसिखौ बेबायदि दाय होनो थाङाखै बा दाय होनायनिबो जुक्ति खारन बिनि माबा नुवाखै माथ्र' पस्टमर्टेमा रिपर्टआ ओंखारो जे हयथ' पयजन मोनजाफ्लांनानै थैदों जेन'बा जाबाय बे जोंनि थाखाय खहा जाबाय जों रायजोफोरखौ एसे सांग्रां जानो खावलायनो जाहाथे मानसियाबो खहा जाया मैदेराबो खहा जाया बा गुबुन जुनारफ्राबो खहा जाया बेबायदि रोखोमै जों मिथिंगानि जिब जुनारफोरजों बोरैहाय गोरोबलायनानै थांना थानाय बे बाथ्राखौ सानलायनो जाहाथे जों सोलियो बेखौ खावलायनाय जाबाय नाथाय बेयाव गोबां रायजोफ्रा बेयाव दा संसार जाबाय बेयाव आरो आबादजोंनो सोलिनानै दङ बे ओनसोलनि रायजोफ्रा दा बिथांमोना आबाद मैदेरजों जिथु हाग्रानि मैदेरजों खोब दाङाबाजि जायो जुजियो बिनि बिथिङाव सरकारखौबो नोजोर होनो थाखाय मैदेरखौ जि दाङाबाजि बेखौ होबथानो थाखाय बिथांमोनाबो खावलायदों बे बिथिङाव सरकारनिफ्राय माबायदि राहा लागोन बा लानायनि मा थांखि दङ ओरैनो मैदेर आरो मानसिनि जि दाङाबाजि बेखौ बोस्रांनो सरकारनिफ्राय नाजादों खिन्थु प्रेक्टिकेल मा राहाजों बोस्रांगोन बे राहाखौ दिहुननो हायाखै दाबो जिहेथु जेरावहाय मैदेर फैबाय थायो बेवहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं जेरावहाय मानसिफ्रा आबाद मावनो थांनानै दं बेहाय मैदेरबो थाग्रा जायगामोन दा बेनिखाय मानसिनिबो जायगा मैदेरनिबो जायगा दा बेनिखायनो बेखौ होबथालायनायनि माबायदि कारेक्ट लामा बेखौ दिहुननो हायाखै खिन्थु जों बे ओनसोलाव मानसियाबो थांनानै थानांगोन जुनाराबो थांना थानांगोन बेखौनो जों बोरैहाय बेलेन्स लाखिलायनानै थांना थानाय बे बाथ्राखौसो साननांगोन बेनिखायनो सरकारनिफ्राय मोनसे बेब'स्था खालामना होदों जे इन केस न'फोर माबायोब्ला खहा जायोबा मैदेरा खहा खालामबा बेखौ सरकारनिफ्राय क्षतिपुरन होयो 90,000 करि होयो न' बायोब्ला न' गंसेयाव आरो मानसि खहा जायो मानसि बुथारबायोबा मानसि न'खरनो 4 लाख करि होनाय जायो सासे मानसियाव दा खिन्थु मैदेर थैयोबा सोरनो खहा होगोन बे मोनसे मा जाना दं मानसि थैयोबाथ' खहा मोनगोन खिन्थु मैदेर थैयोबा बिदि खहा माबानाय जा जुनारा खहा जायो बे लस जायो जों बेखौ नेसनेल प्रपार्टि मोनसे लस जायो दा बिदिनो दाङाबाजिनि गेजेरजों बोरैहाय जों बेलेन्स लाखिनानै सोलिनो हायो बेखौसो सिन्था खालामलायनोसै खारन मैदेरखौ जों गावनाबो फोजोबनो हाया खारन जों मैदेर नांगौ ओमफ्राय मानसिखौबो खहा जानायखौथ' जों लुगैया मानसियाबो थांनानै थानांगोन खिन्थु जों बोरैहाय बेलेन्स लाखिलायनानै मिथिंगानि माबाखौ मैदेरखौ प्रिजार्भेसन खालामनानै मानसियाबो थांना थानायनि बेब'स्था खालामनानै जों बेलेन्स लाखिना थांना थानांगोन बेखिनिखौ जों लुगैयो आरो सरकारा बेखौनो नाजाबाय थादों दा खिन्थु प्रेक्टिकेल बेबायदि सलिउसन मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिखौ बोस्रांनायनि सलिउसनखौ दासिमहालागै बिदि कंक्रिट बिदि सलिउसन दिहुननो हायाखै आरो बेखौ सिन्था खालामबाय थादों आरो सलिउसन खालामनो हायैखायनो क्षतिपुरननि बेब'स्थाखौ लाखिनाय जादों এইটো জাষ্ট মই এইমাত্ৰ মানে ইনস্পেকশ্যন কৰি আহিলোঁ তাতে চাই চিতি আমি এইটোকে মানে ফাইনেল আমি ভাবিলোঁ যে বস্তুটো হয়তো ইয়াতে এটা হয়তো মাখানা আছিলে ইয়াৰ লগতে মানে হয়তো ঠেলাঠেলি কৰোঁতে হয়তো ক'ৰবাত ধাক্কা খাই পেলাই হয়তো এইটো কিবা তাতে ইণ্টাৰনেল ইনজুৰ হৈ পেলাই হয়তো এইটো ডেথ হৈছে আমি দেখিলোঁ এইটো হয়তো নেচাৰেলি ডেথ কাৰণ এইটো আমি অলপ মানে তাৰ যিটো সুৰ আছে এইবিলাক আমি উল্টা পুল্টা কৰি পেলাই আমি চাইছিলোঁ তাতে পুৰণা দাগো আছে ইলেক্ট্ৰিক শ্বক পোৱা তো এই হিচাপেতো এইটোটি বটাই মৰা নাই এইটো হয়তো এই মাজতে হয়তো ঠেলাঠেলি জাষ্ট এইটো কিবা হ'ব পাৰে তাৰ মাদাৰৰ লগত হয়তো বেলেগ এটা মাখানা এইটো কিবা মেটিঙৰ কাৰণে হয়তো
কি আছিলে তো তেনেকৈ মানে ইণ্টেনশ্যন আছিলে তো এই ক্ষেত্ৰত তেওঁ মানে মাৰ লগতে আছিল সেইকাৰণে ঠেলাঠেলি কৰোঁতে এইটো ওপৰতে এই ঘটনাটো হৈছিল তো এতিয়া আমাৰ ৰেঞ্জ অফিচাৰ 2জন আছে প্লাছ আমাৰ বিট অফিচাৰ আছে ষ্টাফ আছে এতিয়া ডক্টৰ আহিব ডক্টৰ আহি পেলাই আমি পষ্টমৰ্টম কৰিম পষ্টমৰ্টমত কি ৰিজাল্ট হ'ব সেইটো পিছত জানিব আৰু সেইটো ইয়াত কোনো ইলেক্ট্ৰিক শ্বৰ্ট বা বিদ্যুৎ পৃষ্ঠ হৈ না তেনেকৈ হোৱা নাই মানুহৰ আক্ৰমণ তেনেকুৱাও নাই তেনেকুৱা নেচাৰেল ডেথ হ'ব পাৰে बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास मबाइल टेम्पार मबाइल चार्ज हेडफोन पेन ड्राइव मेमोरी आरो मबाइल बेटारि कम्पिउटार माउस कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।